มาได้ตรงกับเจ้าคนนี้บือไรไปนั่นเลยลึงนั่งคุยจานนั่งดูตานี่ยุบนี่พี่หันยุบra dia menabung yang sanang gorong jangan sebab nung apa jane nung nali ditol tol rong jangan nung jan selaya mana rong jangan rong jaya rong jaya bang baboy cing thang de rong jaya baboy cing thang de mila berai de sino amba जोंहा नै दामग्राफ्रा सेटिं खालामदों बे समावनो मोनसे रियेल गथना खोन्थानि आं रायजोफोर नोंसिनो दाख्लै थांनाय बैसागुआव माने सिख्लाफोरजों पिकनिक जानो थांफ्लांगारदोंमोनलां पिकनिक जानो थांनायाव ओरैबायदि गथना जाहैबाय माने मोसायै मोसायै मोसाबाय बोरै सिख्लाफोरनि खाथियाव मोसानानै लाफ्लांखो सासे सिख्लाया मोसायै मोसायै खखाबाखौ एकदम आखाथिजों सौखेगासिनो हाथायानो थाइनै गानानै दं रायजोफोर दा मा जाखो हाथाया थाइनै गाबाय नालाय बुनानै थांबाय न'आव जोंनाथ' आबौ दङ आबौआ र' डाइलगखौ खोन्थानो होजोब नङा होमबा गथनाखौ माने न'आव थांबाय न'आव थांनानै खखाबाथ' बुनानै थांबाय नालाय आबौआ थखन लानानै लामायाव जिरायनानै थाबाय थायो सोंबाय आंखौ नुग्रोमोना आमा खखाबार लन्दन बुनाफोरखौ हुलुमान साइ ओरैबायदि माने आबौआ खराथार जोंना आं एसे गिदबो थखनबो लायो बोरैबा थ' होफ्लांगारबा जाना लागोनलै सानफ्लांगारो ओमफ्राय मा होनगोन मा होना ओइ आबौ गोरोन्थियाव मिस्टेक जाफ्लांदों सिख्लाफोरनि खाथियाव मोसानाया खखाबाव सौखिजाना हाथायानो थाइनै बायबाय होनना बुंबाय आं साला लान्जाय गोनां जात नोंनाबो थाखुलानो लाजाखा बेबायदि बुंदों बोराय ओंखायनो सिख्लाफोरनि खाथियाव मोसानो नाङा रायजोफोर आं बे दिननिफ्राय सिख्लाफोरनि खाथियाव बारा मोसाया दे आखाइ खबना रायजोफोर दे खनसे हाय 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 गासिबो आखाइ खबना बयबो Xiaomin momon nongabla gobore kau tang naple ble jerok si tanga jodam ble mama rai lai biye lep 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 down lep down lep abab honai zala bigirli bisra maba bijahamjo सामफ्रामबो दावराव दावसिनि जोबनो गैया आबोरै जानांगौब्रा दिनजिंला hamdinya kulai nuwa shigunda gaidang bajati pokora angni bi hamja daga kora gaidang bajati pokora angni bi hamja daga kora ruchi gura bio jakaya xiaomin momon nongabla gopre gaudang naple ble jerok si tanga jodam ble mama rai layo bio lep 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 jalalai soy ci bicaranya hoiba hai hai hoiba hai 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 asibara
गिनाय एसे एनैयावनो रागा जानाय थोरसि लथाजोंल' दाख्रेबायनाय मामा नायो हाबाब मबाइल नायै नायै मिनिग्लाबनाय मामा नायो हाबाब मबाइल नायै नायै मिनिग्लाबनाय आफा हामा लोङै जायै सानफ्रोमबो दावराव दावसि बेलाय बेबायदि दावराव दावसिजों बोरै संसार जानांगौ जाखो नोंसोर मानो बिब्दि दावराव दावसि लोङै जायै मानो नांलाय खमलाय माबोरै संसार जागोन बेबायदि दावराव दावसिजोंलाय माबोरै रायजो जागोन बेबायदि नांलाय खमलायजोंलाय जाबाय फेबाय बेयावलाय बिहावफोरनि मा दं नङा होमबा रायजोफोर मा दाय दङ बिहावफोरनि बोरायबाय नालाय लोंनांगौ जानांगौ दानि जुगनि बिहामजोफ्रा ओंखाम ओंख्रिबो संनो रोंला मबाइल नायनाय दिन थाङो नङा नङा नंगौबा आखाइ खबजो रायजोफोर आखाइ खबना रायजोफोर खनसे भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों